हेपि निउ इयार लोगोफोर। ओमफ्राय बेरे फुंजानि मानो हिनजाव खारनायनि दावराव? हिनजावा मानि थाखाय खारो? बे हौवानि न'खर, हौवाया थिगबा मानो हिनजावफ्रा खारनांगौ बुंलाय? जुदि हौवानि न'खरनिफ्राय हौवायानो जुदि एथबां हिनजावफोरखौ खायफा बायदिया गाव गावहा फैसा थाखा होनो हायाबा, जाहोनो हाया मोनदोंबाथाय हिनजावफोरखौ ओरैबायदि गाज्रि रायो हौवाफ्रा, मिथिखायो खोनाखायो। आरो बहुद मानसियानो दङ, बेखौ जोङो नाम मख'नानै लाब गैया मालायखौ। मानो होनोबा गावस्रा एसे खामायनानै जाहोनो हायाबाथाय हिनजावफोरखौ थैनो रोङि, खारदो बायदिसिना हेन थेन गाज्रि भाषा रावजों रायखायो। हाथाय बाजार हिनजावखौ थैनो रोङि गाज्रि भाषा बेफोरबायदि रायो खोनायो हाथाय बाजारावबाबो। हिनजावफ्रा बेसेबां सहायनानै थागोन दे बुंनाय साननानै। हौवाफोरखौ हिनजावफ्रा बेसेबां बिखा ख्लाब मोनो, माबा जागोन नामा, माबा जासिगोन नामा सानबाय बायो हिनजावफ्रा, इसोरनाव बोर बिबाय बायो थैजानो गिनानै। आरो हौवाफ्रा मा? हौवाफ्रा हिनजावफोरखौ थैदो होननानैसो सावबोयो उल्था। होनबा सोरबा बायदिया बेफोराव सहायनो हायियाव खारफ्राङो। खायफायाथ' जाय गाज्रिया गाज्रिखा, बे खारखायोखा, खारग्राया खारखायो। खिन्थु बांसिन मानसियानो गावनि दुखु दाहाखौ सहायनो हायियाव बेलेग जायगायाव आनज्रायनानैसो थाखुमायो। बेवहाय मा? हौवाफ्रा नंखायखौनो निउसाव फैफ्लानोसै, गाफ्लानोसै, फैफिनदो बिमा फैफिनदो होनफ्लालाबायनोसै। नंगौना नङा? नोंगौ, साफ्रोमबो जों बहुद मानसिखौनो नुबाय निउसाव फैनानै गाफ्लाफैयो। नंखायखौनो जि मोदै रथ' गाफ्लागोन फैफिनदो होननानै। दा बेफोर जाथाया मानि थाखाय जायो? माने हिनजावफोरखौ गावस्रा फिनो हाया मोनबाथाय गावस्रा दस्राजों गुबुनजों लाइन लानो थाखायबो बिदि खालामो खोमा। मानो होनोबा हिनजावा जुदि गावनि फिसाया जुदि मोजांबा, बिनि न'खरनिफ्राय मोजां एक्सेप्ट खालामदोंबा, मोजाङै जोथोन लादोंबा, बिनि न'खरा बिहाव बिखुनजो फिसाया जुदि बेखौ रेसपेक्ट होदोंबा, गावनि हिनजाव होननानै जुदि मोजाङै भाषा बुंदोंबा, मोजाङै राव होदोंबा, मोजाङै एन्सार कुइसन होदोंबा, बे हिनजावा मानो जुदि एथ'बां मोजां जोथोन लासेयाव मानो बे हिनजावा गावनि फिसाफोरखौ मानो गारना खारनांगौ दे बुंलाय? मालाबाबो खारा। हौवानिफ्राय मोजां अननाय, मोजां गियान, मोजां राव न'खरनिफ्राय मोनदोंबा बे हिनजावा माब्लाबाबो खारा। आं बेखौ बुङो 100%। जुदि जायफोरहा साफा सानैया खारग्राया सोरबा बायदि मोजां मोननायाव, अननाय मोननायाव खारदोंबो जानो हानाय, बेफोरखौ आं बुंनो हाला। सोरनिबा अननाय मोजां मोनदोंबा बेवहाय खारोबो जानो हानाय। फिसायनि अननायखौ गोजोनियाव खारदोंबो जानो हानाय। खिन्थु नैबे बांसिन मानसियानो दा फिसायफोरनि अननाय मोनियावबो जादों, बेखौ साननानै ला। बिदि ससियेल मिडियायाव फैनानै नंखायखौनो गाफ्लानानै बुंफैफ्लायोबा बे जानाय नङा। गावनि आखलखौ, गियानखौ सुद्रायग्रो सिगां, ओमफ्राय बिजिखौ एक्सेप्ट खालाम मोजाङै। होनबासो हिनजाव बिलाइ खारग्राया। मानो बेरे फुंजानि बे निउ इयार समाव मानो हिनजाव खारनाय मा खारनायनि निउस नुबाय थानांगौ? मालाबाबो खारा हिनजावा, मिथिबायना? खारा मालाबाबो। हिनजावफ्रा ओरैनो बहुद खामानि बेस्थ' थाखायो आरो दुखु दाहा बांसिन थायो, खस्थ' दुखु सहायनानै न'खर बेंनानै जायो। बे समावबो जुदि हौवानिफ्राय मोजां आखल गियान मोनाबा मानो खारा जानो? हिनजावालाय खारखागोन। ओंखायनो दा मोजाङै मोजां हिनजावफोरखौ जोथोन ला बयबो। आरो आखला गाज्रिबा रायबु, बे आलादा खोथा। रावबो एखे थाया। मोजां हिनजावफ्रा गासिबो मोजां बेखौबो बुंनो हाया, हौवाफ्राबो गासिबो मोजां बेखौबो बुंनो हाया। गासिबो गाव गावबागाव एक्सट्रा आखला आलदा थायो आरोना। बेवहाय रावबो एखे थाया। दा जाय खारग्राया खारखायो बेबो मोनसे खोथा जाहैबाय। आरो जाय बांसिन मानसियानो दुखु दाहा सहायनो हायियाव, फिसायनि मोजां अननाय मोनैयाव, न'खरनि मोजां अननाय मोनैयावबो बेलेग जायगायाव आनज्रायनानै थायो आरो। दा आंनि बुंनाया एसेनोसै। हेपि निउ इयार। बयबो मोजाङै थाबानो जाबाय। दुखु दाहाखौ सहायनानैबाबोथ' थाखानांसिगोन, उफाय गैया। आरो मा होननो आरोना, बे बोसोरखौ जोङो मोजाङै मोजां सोलिलांनांसिगोन। हेपि निउ इयार। बाय बाय।